खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 23 नभेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं कमलि ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ बदनामाव गोग्लैनो हागौ गाज्रि सान जागोन वृष राशि खुसियै थानो हागोन नखराव गोजोन फैगोन सुखु गोजोननि समखौ हगारहरनो हागोन मिथुन राशि गोसोआव आसा खालामनायफोरा जाफुंनो हागौ गोसोआव रंजानाय फैगोन मोजां सान कर्कट राशि मावनो लानाय खामानिफोरा आद्रा जाना थानो हागौ थांखिसिम सौहैनाय नङा सिंह राशि सिमांफोरा फैमाल जाजोबनो हागौ गोसोआ अशान्ति जागोन अशान्तियैनो साना बारलांगोन कन्या राशि नखराव गोजोन थासारि फैगोन अनलायनानै सोलिनो हागोन दुखुआ गोजान जागोन तुला राशि दावबायनायनि थाखाय मोजां सान खैफोदा गोजान जागोन खुसियै थानो हागोन वृश्चिक राशि बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायै सोमजिनो हागौ गोसोआ अशान्ति जालायगोन दुखुजों साना बारलांगोन धनु राशि माबा मोनसे मोजां बिबान मोननो हागौ गोदान लामायाव आगान होनो हागौ मोजां सान मकर राशि बोलो बाहायनानै खामानि मावनांगौ जानो हागौ देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननो हागौ कुम्भ राशि गोसोनि खोथाखौ बुंथिनो हानाय नङा गोसोआ उसुखुथु जागोन सानब्लाबो सानस'हायै मोनगोन मीन राशि समाजनि मोजां हाबा मावनो हागोन बयजोंबो अनसायजागोन जेरावबो मुं गोसारगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6003991187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव